आं नोंखौ दिनै जिसुनि मुङै सास्ति होगोन। आं नोंखौ पबित्र आत्मानि अरजों नोंखौ आं सावगोन। जिसु ख्रिस्ट'नि बदलाखौ आं दिनै नोंनिफ्राय हिसाबखौ लागोन। नोङो बुं जिसुनि मुङाव सोर? नोङो बुं जिसुनि मुङाव नों सोर? नोङो पार्बति। नों बबेनिफ्राय फैदों? आङो बेसेबांबा गोजाननि। आंखौ उन्दै समाव लांनायमोन हाग्राबारियाव गांसो दोनहैनाय, हरनि समाव दोनहैनाय, आंखौ हरसे दोनदों। नों बेयाव मानो? आङो लांग्रा मानसिनि महर मोखां दाबो गोसोआव गैया, नाथाय आं हाग्रा थायै थायै देरबोनाय लाबोनाय दा गुबुननि होसोनायाव आं दंफां सा सा थायोमोन। बेसेबां दंफां सा थानो होननानै आङो खारदां खारदां हाग्रा लामा मोनो, हाग्रा लामा मोननानै आङो थाङै थाङै मोनसे कम्पानि मोनहैयो। बे कम्पानियावनो बे बिफांखौ आं लोगो मोनो। आंनि लोगो मोननाय आरो फसन आंनिजों थायो। आङो बेजों आरो बेसेबांबा गोजान फैफायो। आङो आङो लोगो नांगौ, लोगो नांगौ आंनो। नोंहा लोगो गैया, नोंहा लोगो गैया। जायबा लाबोनाय मानसि आंनिखौ मोननाय मोनबा सिनायनो मोननाय मोनबा आङो बेनि महर मोखां मोननाय मोनबा आङो। नों मानो फैदों? आङो लोगो नागिरदों, लोगो लोगो। नों मानो फैदों? आंनो लोगो नांगौ। नोंहा लोगो गैया। जों नोंखौ जिसुनि मुङै जों दिनै हुरुनगोन। लोगो नागिरना फैदोंमोन। जों नोंखौ जिसुनि मुङै सास्ति होनानै जों नोंखौ दिनै हुरुनगोन। दे आर'ज खालाम। Praise the Lord, Praise the Lord, praise the Lord, praise the Lord, hallelujah, hallelujah. गोथां आफा गोथार जाफोरनो आर'ज खालामदों Lord Jesus, hallelujah. अ आफा बे समखौ दिनै बाद होदों आफा, hallelujah. अ आफा इसोर दिनै बेबायदि मोजांथार समखौ नोंखौ हाजासे दिनै बाद होदों, hallelujah. गोथां आफा गोथार होनो हागोन आर'ज।